खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलावहाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय, माने बेसेबा गोबावनि उनावसो दे लोगोफोर। बेनिखायनो नायलांबाय थादो। माने आङो फार्स्ट टाइम देग्लाय 2025 आवहा आङो जुखाम आबाद खालामदों। फार्स्ट टाइम आरो बिनि अनगायै आंहा जेबो एक्सपिरियेन्स गैया। बिदिब्ला आंनि जुखाम आबाद मावनाया माबायदि जादों नायलांबाय थादो लोगोफोर। लेट्स गो। नैबेनो आंनि जुखाम आबाद गायनाया। नै लोगोफोर माबायदि जादों नायदो। नोंथांमोनाबो खोन्थानो हागोन कमेन्टआवहा माबायदि जादों। जेनेबा आंनि सायावथ' बहुद मोजाङानो जादों आरो आंजों समान जाबाय। नै फुरा आंजों समान जाबाय नै लोगोफोर, फुरा समान जाबाय। नै बारलाबायसो आरो दासान्दि बेखिनिया 2 month कमप्लिट जाबाय। मास मोननै जाबाय आरो नै बियो मास मोननै जाबाय दे लोगोफोर। बे ससे माबाया 1 बिगा बेयाव दङ। माने आङो फार्स्ट टाइम नालाय, बेखायनो आङो माबायदि गायगोन माने बारा एसेबां एक्सपिरियेन्स मोनाखैमोन आरो। बिदिनो गायनानै एसे एक्सपिरियेन्स मोनलांबाय थादों आरो। फैगौ बोसोरावहा आङो बिनिख्रुइ बांसिन गायगोन होननानै आङो सानबाय थादों आरो दायो। बेफोरनो आरो बे 2 month जाबाय। किसुमान जायगायाव गोजौ जादों दै, किसुमानाव एसे गाहायैनो दङ आरो। बे 2 month जानाय गोनजा दै। मोजां नुदों न लोगोफोर? बे 2 month जाबाय आरो माखासेया गाहायैनो दङ। आरो नैबे लोगोफोर बियो 1 month हाफ जाबाय। माने आं बेखौ एसे लेट गायदोंमोन आरो, माने फाइनान्सनि एसे प्रब्लेम जादोंमोन। बेयावनो आङो बेखौ एसे लेट गायदोंमोन आरो। बिसिं ओरैजाय दङ आरो, ओरैजाय एल साइज दङ बिसिं। नैबे गेजेरनिया बारा एसेबां ग्र' जायासै लोगोफोर। माने माबोरै जाखो, जोलैखौलाय आङो उइनारखौनो गायदोंमोन। बेयाव बहुद गेसें रज'बाय आरो। नै बाखि बिनिफ्रायथ' सब गासैबो मोजाङानो जादों आरो। माने इयाव एसे गाज्रि नुबाय आरो। नै जायगा गैया, जायगा फ्राय गैया आरो बेयावहा। बिसिंनिया एसे मोजां जादों आरो। बैयावबो दं, नै जुम खालामनाया आं। नै इसिंनियाबो दं आरो। माने फ्राय मोजाङानो जादों जानायालाय। आरो जुखाम आबाद मावनानै माबायदि प्रफिट जागोन बेखौ आङो मोनथिथ'वा दायो। जास्ट आङो एक्सपिरियेन्स लादों आरो माबायदि जायो। गायना नायबाय आरो देग्लायहाय। बेसाङानो आरो आंनि माबाया आबाद मावनाया। माने एसेबां फाइनान्सफोरनिबो एसे प्रब्लेम जायो नालाय, बेखायनो बेफोर एसेबां माहाय एसेफोरखौनो आङो गायनाय जायो आरो। एसेबां बुरजाबो गायनो हाया नालाय। गायनोलाय सानो, माने एसे हाफोरनिबो प्रब्लेम थायो नालाय। आंहा एसेबां हाबो गैया, बेनिखायनो आङो न'आव जे एसे दङ बेयावनो गायो आरो। माखासे दंबावो आङो गायाखै। फैगौ बोसोरफोरावहा जेबो जायाब्ला इसोरनि अननायाव आङो मोजाङै गायगोन आरो आङो सेस्था खालामबावगोन आरो। जुदि एसेबां प्रफिट मोनाब्ला आङो एसे चेन्ज खालामगोन, बेलेग बुस्थु आङो गायनो नाजागोन आरो लोगोफोर। आङो एसेयावनो आङो दिनैनि भिडिअखौ आङो फोजोबनोसै। बिदिब्ला माबायदि जादों आंनि जुखामा
नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामनो हागोन आरो लोगोफोर। स' बिदिब्ला आङो दिनैनि सुंद' भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय। बाय बाय लोगोफोर, उनाव लोगो मोनफिनगोन दै लोगोफोर।